पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय जाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय उदां आसाम खालामनो थांखि लागासिनो दंमोन। गोबां जायगाफ्रावनो ड्राग्सनि बेरेखा संदानना हमनाय अभियानाबो सोलिबाय थागासिनो दंमोन। बे समाव आसाम पुलिसनि मोनसे संदाननायनि जोहै 1.531 किल'ग्राम गिलिथि हेर'इन, 460 ग्राम मेथाम्फेटामाइन गोनां 50 साबोननि बाक्सुफोर मोननो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै काछार जिल्लानि काछार पुलिसा नसुंसेनि रायजो लकनाथपुर भाग गोलाइगाव फेग्रा मुवा रोगानायनि बेरेखायै मोनसे जर'खा अपारेसन खालामनाया सोलिगासिनो दंमोन। बे अपारेशननि गेजेरजों पुलिसा सानै सन्देह गोनां फालांगिफोरखौ हमदोंमोन आरो बिसोरनि आवथानिफ्राय 1.531 किल'ग्राम गिलिथिनि हेर'इन आरो 460 ग्राम मेथाम्फेटामाइन गोनां 50 साबोननि बाक्सुफोर बोखांनो हानानै जाफुंसार जानो हादों। सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।